Hello friends, welcome you all to my channel Dance Fun Video. गिबियावनो बयखौबो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो बे गोदान बोसोराहाय साफ्रोमबो रायजो राजानि जिउआवहाय जाहाथे रंजा खुसिनि जायो। जायफोर सिमां दङ गासैबो सिमाङा जाहाथे बे बोसोरावहाय मोगथां महर लायो आरो लोगोसे जायफोर नाजोंथि दङ गासैबो जाहाथे समाधान जायो बे गोदान बोसोरावहाय। रंजालि बैसागुआ जोंनि बर' माहारिनि मोनसे माहारियारि फोरबो आंगो फोरबो आरो बे फोरबोखौ जोङो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो आलो गोजोनै रंजा खुसियै गाजा गोमजायै जोङो फालिबोदों। गोदो गोदायनिफ्रायनो जायफोर जोंनि सोलिनाय नेमखान्थि दङ बे थाखानाय नेमखान्थिफोरखौ जोङो लकडाउनबाबो जोङो गावबा गावनि न'आवनो बे खामानिफोरखौ मावनांगोन। जोंनि नेमखान्थि बायदियै जोङो बे खामानिफोरखौ मावलांनांगोन। जास्ट जोङो मोननैसो रेस्ट्रिक्सन जोङो मानिनांगोन। बे समाव जोङो लावथिया होनांगोन जाहाथे बेवहाय जोङो ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामो, गेदारिं जाहाथे खालामा आरो लोगोसे जायफोर दौरि दौसि दङ बिथांमोनजों लोगोसे थानसालियाव फुजा होनायफोरखौ जोङो खालामनांगोन। रंजालि बैसागुखौ जोङो बरायनांगोन। दिनै मोसौ बिहु आरो बे मोसौ बिहुनि समाव आङो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ मोसौ बिहुनि हाजासे गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो गाबोननिफ्राय जानो गोनां मानसि बिहुनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय जोंनि चेनेलनिफ्राय हाजासे गोजोन हामलायनाय बावहरबाय। आङो आसा खालामो बे बोसोरावहाय जायफोरनि साननैसोनि उनाव जानो हागौ इलेक्सना जागोन। जोंनि कर'ना भाइरासनि जेंनाया सुस्रांनायनि उनावहाय जानो हागौ इलेक्सना जागोन आरो बेवहाय मोजां केन्डिडेटफोरा बेवहाय देरहासार जानानै जाहाथे फैयो बेखौ आङो आसा खालामबाय आरो जोंनि गोदान जा सुक्ति बिटिआर सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन आरो बे सुक्तिखौ बिथांमोना जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनो हायो। जोंनि जायफोर सुबिदा जोंनि जायफोर गोदान सुबिदा बेवहाय बिथांमोना लानानै फैदो बे सुबिदाफोरखौ रायजो राजानि मोजांनि थाखाय बिथांमोना जाहाथे बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेखौ आं आसा खालामबाय। नोंथांमोननि ओनसोला बे लकडाउननि समाव रंजालि बैसागु समखौ माबोरै नोंथांमोना फालिनायनि नोंथांमोना प्लानिं खालामदों बेखौ जाहाथे कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना जाहाथे लिरनानै फोरमाय बेखौ खावलायबाय आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनो अनलाइन जाहाथे लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम बेखौ खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।